Good morning, sir. Good morning, जिराय। खावब्लाया मैयानि होमवर्कखौ बानायना लाबोदोंना लाबोआखै? Homework माने sir? मैया homework हराखैमोनलै sir। ए बुरबेगा मैया मानो होमवर्क हराखै बेलाय? होमवर्क हरदोंमोनथ' मैया। जागोनलै बेजों गोसोआव थालायो। थै गोसोआव गैलालां। मेमराम, नोंलाय लाबोदोंना लाबोआखै? सार आं मैया लिरनो नागिरनायावनो खिनो ओंखारनानै बावगारनानै लिरनोनो हायासै सार। सार आंखौ निमाहा होदो। आङो गाबोन लिरनानै लाबोथारगोन खिनो ओंखारबाबो। मालायखौ होननाया दा गावहाबोसो लाबाखै। सार आंबो लिरनो नागिरदोंमोन। हासुनो ओंखारनानै आंबो हराव बुट नुनानै बादावनानै बावगारनानै थादों सार। आङो मैया हराव बिहुससो जासिगौमोन सार। जा गोदोरखामोन सार खुदा। स्वाटफोर साला, नोंसोरनिया बांद्रायबाय। नोंसोरखौ लावथिजों फैयाबा जानाय नंला। सार आं मोनसे कुइसनसो सोंगौमोनलै सार। औ दे सों। देग्लायनि दुर्गा फुजायाव माबोरै सिख्लाफ्रा फरायनांगौलै सार? औ सार आंबो बेखौनोथ' सोंनो नागिरदोंमोन। नोंसोर बांद्रायबाय दै। आं हले नोंसोरखौ ओरैबायदि बुगोन टाप्लि टाप्लि जनोबो हायै खालामखागोन मिथिबाय। आइदै होनबाबो खारग'नाय नंखाया। सार आं मोनसे कुइसन सोंबावनो नागिरदोंमोन। औ दे सों, मा कुइसन? सार नोंना हिन्जावा दख'ना बिदोंना बियाखै देग्लाय दुर्गा फुजानि? थोद स्वाटफोर मा सोंबाय थानाय जादों बेलाय? बिलाइखाय नामा? आंथ' होखागोन ना दुर्गा फुजानि। सार आंनियाबो जेबा बिहरदोंलै सार, फैसा नांगौमोनलै सार। आइया बिबाबो होथाराखै सार। सार आंनोबो नांगौमोनलै सार, आंनियाव बिहरदों माथा गरमसो जाबाय आं। हाजिरासो मावनांसिगोन खोना। स्वाटफोर साला नोंसोर बिदि लाजिया नामा? मान सनमान गैया नोंसोरा? नोंसोरखौ हले नै मिटाराव दावखोबायसो आंनिया नै।